हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दङ दायो लोगोफोर स्पर्ट्स पेन्सन ओंखारदों नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जायफोरा एलिजिबल जायो 10,000 50,000 मोननाय जायो दा बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो सोर मोननाय जागोन आरो बे आपडेटखौ सोर होदों बबेनिफ्राय फैदों नोंथांमोना गासिबो डिटेल्सखौ मोनगोन दासिमबो नोंथाङा चेनेलाव साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लादो बेबायदि नोंथांमोना गोदान आपडेट मोनबाय थागोन बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव दा बिदिब्ला लोगोफोर गोबाव खालामला जों नायनोसै मोनसे आपडेटखौ सोर होदों नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनाङा गासिबो नायलांबाय था आरो बेनो जाबाय स्पर्ट्स पार्सननि थाखाय जायफ्रा नोंथांमोना एलिजिबल जायो अब्ला बे रांखौ नोंथांमोना मोनगोन पार मान्थ मोनगोन आरो लोगोसे लाइफ टाइम नोंथांमोना मोनगोन आरो वान टाइमबो दङ स' बिदिब्ला जों नायनोसै अफिसियेल आपडेट दा नैबेनो लोगोफोर आसाम केबिनेटआव बेखौ पास खालामबाय जायफ्रा स्पर्ट्स पार्सन नोंथांमोननि थाखाय स्किम ओंखारदों बेनो जाबाय 8,000 निफ्राय 10,000 लागै मोनगोन बेनो जादों जायफ्रा माने रेगुलार स्पर्ट्स पार्सन थ' नोंथांमोना पेन्सन मोननाय जागोन आरो बेनिफ्राय लाइफ टाइम पेन्सन दंबावो 10,000 जायफ्रा नोंथांमोना माने मेडेल देरहानाय दङ थ' नोंथांमोना नेशनेल एबा इन्टारनेशनेल लेभेलाव देरहादोंब्ला नोंथांमोननो लाइफ टाइम 10,000 पार मान्थ होबाय थासिगोन गभर्नमेन्टआ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय आरो दंबावो वान टाइम एसिस्टेन्स 50,000 नोंथांमोना जायफोर मेडेल विनार्स नोंथांमोना बेखौ वान टाइम मोननाय जागोन स' बिदिब्ला जायफोरा एलिजिबल जाबाय नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन नाथाय लोगोफोर सार्टिफिकेट थानाय जानांगोन स्पर्ट्स पार्सननि नोंथांमोना स्टेट नोंथांमोना गेलेनो जानांगोन रेगुलारब्ला आरो बेनिफ्राय जायफ्रा नेशनेल एबा इन्टारनेशनेल नोंथांमोना 10,000 मोननाय जायो थ' नोंथांमोना जायफ्रा एलिजिबल जाबाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन बेनो जाबाय स्पर्ट्स पेन्सन थ' नोंथांमोना स्पर्ट्स पेन्सन मोनसिगोन जोबोर मोजां स्कप फैदों नोंथांमोननि थाखाय जायफ्रा स्पर्ट्स पार्सन थ' नोंथांमोननि थाखाय मोजां खबर स' लोगोफोर बेनोसोमोन आपडेटआ आरो जेब्ला एप्लाइ जागोन आं नोंथांमोननि भिडिअ खालामगोन स्टेप बाय स्टेप भिडिअ खालामनानै दिन्थिगोन नोंथांमोना नायबाय थानो हागोन दा बे जाबाय जास्ट बेखौ पास खालामबाय आसाम केबिनेटआव 26 आगष्टनि आपडेट बियो लोगोफोर नोंथांमोना बेयाव नायनो हागोन दा बेखौ 26 आगष्टआव आसाम केबिनेटआव पास खालामबाय नोंथांमोना नुनो मोनदों आसाम केबिनेट 26 आगष्ट दा लोगोफोर बे आपडेट बियो जायफ्रा स्पर्ट्स पार्सन नोंथांमोना एलिजिबल जादोंबा एप्लाइखौ खालामनो हागोन स' बेनोसैमोन लोगोफोर आपडेटआ